दिनैनि दिना जोबोद मोजां अखा हाहां अखा दोमैलु बार खोलो खोलो नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन। थिग बिदिनो जोंनि बिटिसिनिफ्राय एबा बिटिआरनिफ्राय गुवाहाटी दिसपुरखौ नाहरोबा जोबोद समायना रमायना नुहुरो रायजो राजा नोंथांमोन। नाथाय गुवाहाटी दिसपुराव जे बेसेबा गिदिर स्पिड ब्रेकार दं बेखौ जोंनि लिडारफ्रा रावबो बोखारनो नागिरा रायजो राजा नोंथांमोन। दिनै आंनि बुंनायनि जाहोना बेनो रायजो राजा नोंथांमोन। दिनै थांनाय बिटिसि काउन्सिल इलेक्सनावहाय बिपिएफ दोलोआ एबा हाग्रामा महिलारि सार दैदेननाय पार्टियाहाय जिबायदि मेजरिटि लानानै बिपिएफ दोलोआ 28टा एमसिएलए देरहासार खालामनो हाबाय जोबोद मोजांनि बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन। आरो नैबे बिधान सभा इलेक्सनावबो बिथांमोनहा एनडिएजों लोगो जानानै दिनै 12टा एमएलएखौ देरहासार खालामहोनो हादों रायजो राजा नोंथांमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो रायजो राजा नोंथांमोन दिनै 10 मास जाबाय बै 10 मासावहाय दिनै जोंनि बिटिआरआवहाय मा डेभेलपमेन्ट खामानि मावनो हादों रायजो राजा नोंथांमोन। नाथाय मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन रायजो राजा नोंथांमोन थांनाय 5 बोसोरावहाय UPPL हान्जाया एबा UPPL सरकारा बाहायख'नो हायै जाख'नो हायै 3 कौटि रांखौ लानानै हाग्रामा महिलारि सारा जिबायदि जोंनि बिटिसिआवहाय नेरेटिभ लानानै इउथ्स आरो लाइमोनफोरनो 2 लाख करि रां होबाय जोबोद मोजांनि बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन। नाथाय जोङो दा मा नुनो मोनखो रायजो राजा नोंथांमोन दिनै बिधान सभा इलेक्सना जोबनाय लोगो लोगोनो गोबां बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा खोथा होदों जायफ्रा मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हादों जायफ्रा मेट्रिक आनजादाव टप 10आव उथ्रिसारनो हादों जायफ्रा नैबे पिअ आनजादाव टप 10आव उथ्रिसारनो हादों आरो जायफ्रा बर' बिजोंजों लिटार लानानै टप 10आव उथ्रिसारनो हादों बिथांमोननो 5 लाख आरो 3 लाख रां होनाय जागोन होननानै। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन जाय बिथांमोनहा सरकारि स्कुलाव फरायनानै मेट्रिक आनजाद एबा पिअ आनजादखौ टप 10आव उथ्रिसारनो हादों बिथांमोनाल' मोनसिगोन। प्राइभेट स्कुलाव फरायनानै पास जानाया मोननाय नङा रायजो राजा नोंथांमोन। आरो मोनसे गोनांथार बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन दिनै जों ससियेल मिडियायावहाय गोबां जों नुनो मोनदों जोंनि आसामनि स्पिकार एबा बिटिसिनि सासे गोख्रों दैदेनगिरि बियो जाहैबाय बिस्वजित दैमारि सार। दिनै बै बिस्वजित दैमारि सारा मन्त्रि नांगौनि जाहोनाव ना मानि जाहोनाव बिथांखौ दिनै गोबां थाखा जाख्ल'नाय आरो गोबां थाखा लुथिनाय एलिगेसनखौ जों ससियेल मिडियायाव नुबाय थादों रायजो राजा नोंथांमोन। आरो मोनसे गोनांथार बाथ्राया बेनो रायजो राजा नोंथांमोन दिनै बिटिसिखौ सोर सालायगासिनो दं जों बेखौबो बुंनांगोन रायजो राजा नोंथांमोन। दिनै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारखौ बिथाङा बिथोन होदों बिथाङा नटिस हरदों डाबल एड टेन्डार प्रसेसनि जिखिनि खामानि बै खामानिया टटेल बन्द जानांगौ बेबो 2026निफ्राय 2027सिम रायजो राजा नोंथांमोन। दिनै बिपिएफ हान्जाया मा मावगोन जों बेखौ साननांगौ गोनां रायजो राजा नोंथांमोन। आरो बै जे 3 लाख 5 लाख जे गथ'फोरनो होगोन फरायसा फरायसुलिफोरनो बिथांमोनहा मोनमारगोन ना मोनमारा रायजो राजा नोंथांमोन। दुखु बे बाराव बिथांमोनहा जिबायदि नेरेटिभ लानानै खामानि मावबोगासिनो दं जिबायदि खोथा होबोगासिनो दं बै खोथाफोरखौ बिथांमोनहा मावफुंलांनो हागोन ना हाया रायजो राजा नोंथांमोन। आरो गोबां मानसिफ्रा गोबां UPPL दोलोनि मानसिफ्रा सोरबा बिपिएफआव थांनो नागिरदों सोरबा बिजेपिआव थांनो नागिरदों सोरबा कंग्रेसआव थांनो नागिरदों होननानै खोनादों। नाथाय नोंथांमोनहा एसे सानै हयै नायनानै पार्टिखौ सोलायोबा मोजां। मानो होनना बुङोब्ला दिनै बिपिएफआबो माबायदि अबस्था जानानै दं नोंथांमोना नुखाबाय। आरो बिजेपिनि आखाइयाव थानाय माने बे गासिबो हेमन्तनि आखाइजोंसो सोलिजोबगोन रायजो राजा नोंथांमोन। हेमन्तनि ड्राइभजोंसो सोलिजोबगोन रायजो राजा नोंथांमोन। भिडिअआ एसेनोसै रायजो राजा नोंथांमोन। मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालाम आरो बयबो कमेन्ट खालाम रायजो राजा नोंथांमोन। गोजोन्थों।